हिन्जाव गोदान गांसेसो गाबनायनि रिहार्सेल होदोंना होआखै? आं होआखै आं गाबाबो। गाबा? रिहार्सेल होखांबा जायोमोन। गाबाबा आं नोंखौ फंनैसो दुब दुब बुनोसै। गाबागौ मानि बर' सिस्टार इउटुबार बिथांनि मुङानो जाहैबाय मिस अरुणा नार्जारी आरो बेनि बेजों लोगोआव हौवा गोदाननि मुङा जाहैबाय निस्टार। आं टाइटेलखौ मिथिला बावबाय। नोंदाया आयना बड' इउटुब चेनेला नै दायो नै हाबायाव दङ ओमफ्राय दायो नोंथांमोननो आङो फुल डिटेल्सखौ खिन्थानोसै बबे गामिनि बर' सिस्टार इउटुबारा ओमफ्राय आं दा खिन्थानोसै नोंथांमोननो फुल डिटेल्सखौ। गामिया जाहैबाय खाखरमारि ओमफ्राय पस्ट अफिस खाखरमारि ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आरोना लोगोफोर। ओमफ्राय अब्ला माथो गोबाव खालामबाय थागौ अब्ला जों दा थांनोसै नै हाबायाथ' दा मोनानि 7टा 8टाहालागैसो जाहैगोन। ओमफ्राय आं दायो फार्स्ट टाइम आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फार्स्ट टाइम हगारनानै आं दिन्थिबावनो नागिरदों। दायो आलासि इनभाइटेसन खालामनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ आरोना लोगोफोर। दायो हौवा गोदाना फैथ'वाखै आरोना हौवा गोदाना लांफैनो फैथ'वाखै दाहाय मोनाबिलियावसो जागोन आरोना। ओमफ्राय आं बेनि सिगां आं दायो नोंथांमोननो ब्लग भिडिअनि गेजेराव आं एसे एनै आलासि इनभाइटेसन खालामनाय हाबाफारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर। स' नायलांबाय थाबा जाबाय आरोना लोगोफोर आं जा हायो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनोसै। दायो नै हाबानि गेटखौ नायदो आरो माबायदि डेक'रेसन साजायदों नोंथांमोननो आङो मोननैसो भिडिअ सिगाङावबो आं खिन्थाखाबाय। ओमफ्राय दा जा हायो आं नोंथांमोननो दिन्थिबावनोसै नोंथांमोनहा नायबाय थादो आरोना। दायो ओरैनो आनैमोना आब'मोन आलासिफोर आरोना बिसोरो। ओमफ्राय जाबाय नोंसिना मोनजाखांजोबबाय ना? औ जानाय लोंनायफ्रा माबायदि जाखो ओरैनो जों लागोनिया? गोथाव ना? औ बिराद गोथाव जादों ना? अब्ला थांसै दे दे गोथावथार ना? औ बरिया गोजोननाय थाबाय आयं। नंगौ ना? औ दे दे गोथाव। औ बेबो गेलेसै गोजौआव एकदमबारे बयबो नुसिगोन। दा सनाफोरनो नायदो हाबानि डेक'रेसनखौ एसे आं जा हायो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनोसै। दे हिन्जाव गोदाना माबायदि? नङा हिन्जाव गोदाना? औ मोजां आंनि फिसाखा। औ एसे खुदुंबोआसै फिसा हिन्जावखौ? खुदुंबोबाय। ओमफ्राय हिन्जाव गोदाननि हौवा गोदानखौलाय? हौवा गोदानाथ' गैथ'वा फैथ'वाखै दायो? हौवा गोदानखौ नुवाखै। औ दाहाय मोनायावसो फैनांगौमोन नोङो नायनोबा। नायबाय थालाना? अ दे दे होमबा स' लोगोफोर आङो दायो दिन्थिलांनोसै हाबानि डेक'रेसनखौ ओरैजाय थांनोसै आरोना। औ आजा मा खालामदों? थांसै हाबानि डेक'रेसन बेफोरबायदि आरोना एडभान्स नोंथांमोननो आं दिन्थिबाय आरोना लोगोफोर। हाबानि डेक'रेसना नै बिराद मोजां। आयु गथ'फ्रा ओरैजाय नैहाय बिदि दङ नै बाजिमोन बिसोर लाफानोसै ओंखायथ' हाबा नोंसोर मानसि डिस्टार्ब। थांसै नामा नोंस्रा? मोजां जोबोन ना? दे बाय बाय होमबा। ओरैजाय दङ नै मेन जायगायाव सफैबाय आरोना दा सिथ्लायाव। ओरै आलासिफोर दङ नै ओरै फट'शुट सोलिगासिनो। ओरैजाय दङ नै हिन्जाव गोदान। हिन्जाव गोदाना माबायदि जाखो? हिन्जाव गोदान गांसेसो गाबनायनि रिहार्सेल होदोंना होआखै? आं होआखै आं गाबाबो। गाबा? रिहार्सेल होखांबा जायोमोन। गाबाबा आं नोंखौ फंनैसो दुब दुब बुनोसै। गाबागौ मानि दा नै जोंना आलासिफ्रा फट'शुट लानो नागिरदों आरोना। दायो नै malah dia dapat foto lani rumahnya. ओरैनो जों जाहैबाय नै साखाथियावनो DSLR फट'शुट लागिरि बिथांमोन दायो नै फट'शुट लागासिनो दं आरोना बिथांमोना।
बर' सिस्टार इउटुबार बिथांनि मुङानो जाहैबाय मिस अरुणा नार्जारि आरो बेनि उइथ्स बेजों लोगोआव हौवा गोदाननि मुङा जाहैबाय मा नामलाय हौवा गोदाननि नामा निस्टार आं टाइटेलखौ मिथिला बावबाय नै जोंना आइमाफ्रा आयु बाजै गावदां गावदां देलायना फैखादों नङा हौवा गोदानखौ दा नायनांगौ ना दा हौवा गोदान एकदम गोसथो जानाया बाजै नङा बाजै बेहाय मा दङ बेहाय दं ओरै बिस्कुट दं आयु साहा मेसिनजोंसो दाना कम्पिउटारनि साहा लागाव आलासि इनभाइटेसन हाबाफारि सोलिगासिनो दङ आरोना ओमफ्राय हौवा गोदाना दानो फैथ'बा दा मोनाब्लिसो फैगोन ओमफ्राय आं दा बेखौ सिगां नोंथांमोननो दिन्थिनानै आं होग्रोनोसै नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय सनाफोर माने हिन्जाव गोदानखौथ' माने हाबा होना हरगोन नालाय बाथौनि नेमखान्थि बादियै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बाथौ मन्दपखौ नायदो आरोना नोंथांमोननो आङो जा हायो बिदिनो गेजेरजों दिन्थिनोसै नोंथांमोना नायदो एसे डेक'रेसनखौ बाथौसालि एबा हाबासालि जायगाखौ नोंथांमोना आं दिन्थिनोसै बाजै थ' हाबासालियाव थ' एसे दिन्थिदो बाजै दे थ' दा बाजै आंखौ लांसिगोन हाबासालिसिम थ' बाजै बरिया सुन्दर डेक'रेसन बिराद मोजां नुबाय नै दायो बेवहाय हाबा होगोन आरोना बेरेरे होननाय जागोन दा बेम पार्टि दामगोन बरायगोन गाजा गोमजायै हाबाखौ समायना रंगिना संगिना गाजा गोमजायै खालामगोन ओमफ्राय गोजौआव दङ जाहैबाय नै बिराद मोजां समायना साजायदों लोगो बाथौनि खामानि मावनांगौ आरो आद्रा दंबावो सिजौ गायनाय आरो थुलसि जाथ्रासि गायनाय आरो जानागुरु लानानै बेखौ खामानिखौ मावनाय जागोन आरोना दसे समनि गेजेरावनो फाइनाल जागोन आरोना ओमफ्राय लोगोफोर नै दायो आङो जाग्रा जायगायाव फैबाय आरोना माबायदि पेन्डेल बानायदों नायदो ओमफ्राय नैबेहाय एसे दसे जिरायग्लांग्रा आरोना ओमफ्राय जिरायग्लांग्रानि डेक'रेसन बियो बे सिम्पोल आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं थांबा जाहैबाय ओंखाम जाग्रा आरोना बिथिं ओंखाम जाग्रा दङ बिथिंजाय नै नायदो आयं ओंखाम मोनजाबाय ए मा जादों ओंखाम ओंख्रियालाय गोथाव जादोंना दे औ जोंना फादारा ओंखाम जाबाय फादारा ओंखाम जादों जोंना औ नै हाबाब बेवाय ओरना हुर हाबासो हाबा ओरना ओरै दं नै आयु बेवाय जानाय बिबाजै जानाय नै जारु साफा साफालै माइरिबो ओइ हाबाब दे एसे नायस्रानि मेम'रिस हिसाबै थालांथों एसे बयबो आयनाराम माखासे दङ दा मावनानै एसे जिरायदों रेस्ट लादों मा होनदों गरम मोनथारदों दे दसे जिरायना लाग्रो दा आलासि फैबाथाय नोंसोरो रेस्ट मोननाय नंला खिन्थु हाबालै हाबा जाना मा ओंखाम नांगौ ओंखाम लाबो नै ओरैथिंबो दङ नै ओरैथिंबो नै आलासि बिथांमोन दङ नानि मोनसे दङ नानि मावनो थाराखै नामा बहा दायो नै दरखं मोखाङाव सफैबाय दिनैनि हाबाखौ गाजा गोमजायै बेम पार्टिजों समायना रंगिना संगिनायै समाय होगोन दामनायनि गेजेरजों आरोना ओमफ्राय दा बेम पार्टि हानजाया सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो बे दामनायनि गेजेरजोंनो रंगिना संगिना दिनैनि हाबाया दलै नोगोरै जागोन आरोना लोगोफोर दा दामगिरि बिथांमोना सफैनो हाबाय ओमफ्राय बावैसो समनि गेजेरावनो हौवा गोदानाव सफैनो हासिगोन आरोना लोगोफोर दा हौवा गोदानखौ बरायनाय हाबाफारिया दा दसे उनाव जागोन हौवा गोदाना जेब्ला सफैयो बे समाव जागोन आरोना लोगोफोर